फैगौ दुर्गा फुजा फोरबोजों लोब्बा लानानै गसाइगावनि सिद्धि विनायक टिभिएस श'रुमनि फारसेनिफ्राय धामाका अफार फोसावदों। गसाइगाव सदर सहरनि टिपि र'डआव थानाय सिद्धि विनायक टिभिएस श'रुमाव गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ सोलायनानै गोसोनि लुबैनाय बायदि गोदान बाइक एबा स्कुटि लांनायनि थाखाय मोजां खाबु फोसावदों। बेजों लोगोसे जायखिजाया गोदान बाइक एबा स्कुटि लायोब्ला बेसेन होनाङा जासे 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेट मोनफागोन होनना सिद्धि विनायक टिभिएस श'रुमनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं गोजाम बाइक एबा स्कुटि सार्भिसिं खालामोब्ला मोनफ्रोमबो पार्ट्सआव 5% रेहाय होनाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे खाबुआ फैगौ 31 अक्ट'बरसिम सोलिबाय थागोन आरो बेनि थाखाय आबुङै मिथिनो 9952118886 एबा 9101731812 मबाइल नम्बराव थोंजोङै सावरायनो हागोन होनना सिद्धि विनायक टिभिएस श'रुमनि फारसेनिफ्राय फोरमायदों। नमस्कार, आगन्तुक शारदीय दुर्गा पूजा उपलक्षे आमालोकर सिद्धि विनायक टिभिएस श'रुमत बाम्पार अफार चलि आछे आरो एटु थाकिब अक्टोबर 31 लैके। अफार समयत थाकिब डाबल हेलमेट, पेट्रल 5 लिटार, एटा फुटमेट स्कुटिर लगत आरो लोएस्ट डाउन पेमेंट आरो इलेक्ट्रिक केटल बा इलेक्ट्रिक आयरन लगते एटा गिफ्ट पाई जाब आरो सकलो धৰণৰ बाइक बा स्कुटी लगत एक्सचेंज हो जाब आरो एक्सचेंजर लगत थाकिब बाम्पार कैशबैक। कैशबैक तो थाकिब आपनार 2000 পৰা 3000 लैके। डकुमेंट्स बिलाक हबो पैन कार्ड, आधार कार्ड और बैंक एकाउंट।